गुड मर्निं लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दि माने ओमफ्राय नै दिनैहाय आं भिडिअ लालायबाय ब्लग भिडिअ माने गोबावसैमोन आं भिडिअ होयिया ओमफ्राय मैया मोनसे होदों ओमफ्राय दिनैहाय होलायनोसै आंना माने मबाइला हामा जाना दङ ओमफ्राय बोरायसो मबाइला बेजों माने बारा मोजां जाया भिडिअफोरा बेनि थाखायनो आं भिडिअ लानो गोसो गैया जाना दंमोन ओमफ्राय ओरैनोथ' आं मास मोनसेसो जाबायमोन खोमा भिडिअ आगारिया ओमफ्राय थेवबाबो सर्ट रिल्स भिडिअ होबाय थायो आरो आङो इउटुबावबो ओमफ्राय बारा माने एसेबां मानि भिउस फैया थेवब्लाबो ओमफ्राय नै दिनैहाय आं एवदों नोंथांमोना बे बेदरखौ सिनायबाय जानो हागौ आं हारसिंसो दै बुंखानाय जाबाय सिगाङावनो बेदरा इसेल' माने जोंहानि फंबाया न'नि बारियावनो माने माबा सेसा गोना सादोंमोन आरो ओमफ्राय सेसा नांदोंमोन ओमफ्राय नै बेखौनो आं दिनैहाय आंनो इसे होफैदोंमोन नालाय बेखौ संनानै जानोसै ओमफ्राय आं ओरैबायदि संफुबाय थानाय टाइमाव संख्रिखौ नायाखै संख्रियानो गैया ओमफ्राय आं नै सकआव थांब्रबलायनानै आङो माने न' खाथियाव दखान दङ आरो बे दखानाव थांब्रबलायनानै आङो संख्रि लाना फैबाय नै आलु सेरसे संख्रि ओमफ्राय आंथ' दासान्दि माने अमा फिसा लाना दोनदो नालाय बिनि थाखाय आं नै जुमाय संनो माइरं एसे लाबोफाबाय सेरथाम ओमफ्राय आं दा आलुखौबो माबानिसै लेमना लानोसै मानो होनोबाथाय आङो सेसा बेदरजों अनला जानो गोसोमोन ओमफ्राय आं दाखालिबावसो अनला ओंख्रि जानानै बिराद खारै जानानै बोरैबा जाना दं आरो ओमफ्राय बिनि थाखायनो आं दा खारै जाथ'ला बेनि थाखाय आं दा आलुजों जानोसै आरो संनानै बिलाहि मोननायबा गोथाव जागौमोन दाथ' माबायाबो हाथायाबो गोजानावसो जाबाय नालाय बिलाहि लायनो हानाय नंला ओमफ्राय आलुजोंनो सेसा बेदरजों संनानै जानोसै आरो गोथावनो ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो आंनि भिडिअखौ माबायदि मोनो नोंथांमोना जाय मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो जाय मोजां मोना आरो बिलाय माथो नायाबाबो जासिगोन ओमफ्राय नै दा आं आलुखौ हबाय दङ माने आलु हनायाबो बिराद आब्रे जाखादों माने आरो गोजां बोथोर ना बेनि थाखाय जि जोम खोबनानै दङ नै नायाबानो केमेरायानो एसेबो मोजां नङा बेनि थाखायनो आं भिडिअ लानो बायो बेखायनो आं भिडिअबो लायाखै आरो लोगोफोरनि भिडिअखौबो आं नायनोनो मोनथाराखै मानो होनोबाथाय आंना नेटआबो बिराद स्ल' माने नेट नाङा बिनि थाखायनो जेबो जाया ओमफ्राय आं इन्स्टाग्रामावल' ओरैनो रिल्स बानायो इन्स्टाग्रामाव माने एसे एनै नेट नांबाबो जायो बेनि थाखायनो ओमफ्राय फेसबुकआवथ' जाखाथारा बेखायनो आङो फेसबुकआवबो बारा नायबाङा ओमफ्राय आरो इउटुबावथ' बिराद टान जायो माने इउटुबखौबो आं बारा नायबाङि जाना दंथ'यो आरो ओमफ्राय नायसिगोन नोंथांमोनखौबो नोंथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामगोन जाय गोदान खुलिदों बिथांमोनखौबो ओमफ्राय नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामदो नायदो लोगोसेनो मोजां मोनोब्ला भिडिअफोरखौ शेयार खालामनानै होदो नै दासो संख्रि होनानै आं हरबाय ओमफ्राय आं माने बेदर एवनायाव जेबो होआ ओरैनो गाव गोजा एवफ्रामग्रोगोन मानो होनोबाथाय ओंख्रिसोथ' ओमफ्राय फाइनालि नै आंना ओंख्रिया मोननायनि लामायाव फैबाय आरो ओमफ्राय गोदौबाय दङ बिराद मोजां ओमफ्राय नै खैजा फारसेखै ओंखामबो जानखाबाय आङो ओंखामाबो माने मोनसिगोन ओमफ्राय जानोसै टेस्टिनो नै बहुद गोबावसैमोन आरो मोनजायैया ओमफ्राय दिनैहाय मोनजालायनोसै बिराद मोदोमो सेसा बेदरा आं दा दुन्दिया गारसनना लाबाय एसे ओंख्रियाव ओमफ्राय खोबफिननानै संख्रि टंख्रि साखिजोब्बाय ओंखामाबो फारसेथिं जाबाय ओमफ्राय दसे थानानै ओंख्रि खालामना जानोसै थेंक इउ फर वाचिं नोंथांमोना